बे माबासिनांनो नेम बिलाइ नङामोन बियो मिस्थां ना माबा बिफांसोगोन बियो ओरै सिदा थांनानै ओरै आखिथिं थांनानै आरो ओरै बै आगदाथिं थांबावनांगौ गोजान नङा बै साइडआवहाय फिसा फिसासो दंमोन बिफाङाहाय ओमफ्राय दंना गैलाथाय बेजोंहाय नेमजों फुनबा गायोनो मोखाङावहाय बाहाय गोबावसै बिलाइ बेखौ नुवाखै बेहाय मोनसे बाहाय मोनसे मा होनो खुरुबो नङा बे उन्दैनिफ्रायनो दङ बे जिनिसा ओमफ्राय गोजां बोथोरबाथाय बारा जायो आरोना डक्टरनाव थांबाबो हामाखै मुलि फुनबाबो ओमफ्राय सासे मानसिया खोन्थादों निम बिलाइ मा होनो नैबे मा होनदों मालाबा मालाबा मा होनो मालाबा माना बिदिनो जाहैबाय औ मुलि दङ अमा बेदरथ' जा अमा बेदरखौ बोरै गारनो हालायखो आङो बिष्णु अमा बेदर जाबाथाय बारा जाखायो अमा बेदरखौ गारनांगौ गारनाया माननाय जिनिसखौबो फानथाव थान्थावखौ मोनजायाना अमा बेदर हांसो खुसिया बेफोरखौ गारजोबनांगौ गारनायानो जाया आङो जाजोबो गासिखौबो गारनाय जायैनि जाहोनथ' थानोनो हाया जाजोबनांगौ जायो उफाय गैया अमाखौ बोरै आयु दाउआ फिसा फिसाखौ नै दाउखौ हमनो हायालै दाउआ नै लोगोफोर फिसा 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 खारगासिनो नै आयौ जि मोजांखा आयौ आयौ बिमाबो दंदां नै मासे मानै माथाम एसे आलदा जायो बिसिना दाउआ राखेब राखेबनो निमा दंमोन दंनाया र' बैथिं थांनांगौ बैहाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं निम बिलाइ नागिरनो फैदों जोङो नै बाहाय मोखाङाव आंनाहाय एसे माने मारैबा गुफुर गुफुर जादों आरो ना ओमफ्राय डक्टरनिबो मुलि होबाय गाया ओंखायनो दा थाव नालेंखरजों निमजोंहाय फुनबा गायो होनदों ओंखायनो नागिरफैदों थांनानै निम बिलाइखौहाय ओइथिं दंमोन दंना गैयाथाय अ बिफाङानो माथो गैया बै फांसेया जानो हागौदां र' नैबायदि साइडआव दंमोनहाय थैजोब्बायसो माथो निम बिलाइखौनो मोननो नागिरा माथो जेरावबो बे फंबायखौ लाबोफादों आङो फंबाय बिष्णुखौ मानो होनबा मैदेर गान्दाफोर दा आंखौहाय माबायोबा होसोयोबा बे होबथानो हागोन नालाय ओंखायनो हायदाय खाथियाव लानांगौ निम बिलाइआ थाथारनांगौ बे साइडआवनो दंमोन र' बै फिसासाया होनदांहाय रावबो गैया जि गोबाव जाबायहाय थाबायफैयो साहा बागानाव गासिबो माबासोना बे बिफाङा मिस्थां बिफांसो खामानियाव माहाय बाहायोथाय बे बिफांखौ नैबे साइडआवनो दंमोन बैलाय बिष्णु बैलाय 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 ना नङा औ आंनि सन्देह बेनो जानांगौ बे नङाबाथाय आरो गैला आरोना माबानावसो बिहरनांसिगोन आदा जयदेबनाव बिहराबो सिनायहरासैहाय आयु एम्फौ हाबबाय बैयो जायखिया बे साइडआवनो दंमोन बैहाय बेहाय गैया माथो माबा बिफांसोना बियो निम बिफां बायदि नुदों खिन्थु निम नङा गैला बिदिबाथ' आरो अबेहाय नागिरनानै मोनबावनो जों बयबोथ' मिस्थांजोबसै गासिबो जानला मोनला जायगायाव थांनो नागिरहाय बिसोरो गैयानो बबेबा गोरलै माबानायबाबो नैबे नङा नामा बेबो मिस्थांसो फिसायाबो बैसिम टार्निंसिम लानानै फैनोसै सोरबा बिफां फुलि गोरलै गायदों
साहा बिलाइआ मा रानख्रेबजोबखो जारला बारला निम बिलाइखौ नागिरबाबो मोनलायिसो जाबाय ओमफ्राय गैयाहाय बिष्णु थांफिनसै आदा जयदेबनाव बिहरनांसिगोन थ' गुगोलाव सार्च खालामनो नागिरखो ना माखो नों निम बिफांखौ गुगोलाव सार्च खालामनो नागिरखो ना माखो नों निम बिफांखौ थ' सिखारग्रोमोना नागिरफैदोंमोन गैया बेयाव थांसै खालामबावनो माथो खालामबावनो गैलाबालाय अबे हाग्रायाव नागिरना मोनबावनो जों बे साइडआव दंमोन बे लाइनाव फांनै फांथामसो दंमोन फिसा फिसा गैला उन्दैनिफ्रायनो दङ आंना बियो नैबे उन्दैनिफ्राय दंखायोमोन आरो नैबे गोदान मोनसे जाबावबाय सिनायदोंना सिनायाखैथाय केमेरायाव मा जायो बेहाय जायाखैनोमोन ओमफ्राय नै दाख्लैसो बोरैबा मारै जाखो ए मानबावोसो मालाबा मालाबा थैखौ ब्लाड टेस्ट खालामनांसिगोन ब्लाड टेस्ट खालामबाबो जि फैसा थाङो आजिखालि एलार्जि स्किन प्रब्लेम दासो बुरिनानै मा जाखो गोदोहायबा माथो जायानोमोन ओमफ्राय फार्मासियाव ना बेनोथ' सासे आदानाव फन हरदोंमोन आङो लोगोफोर आदा मानि मामानाव जों जायखौ मामा होनो बेनाव फन हरदोंमोन ओमफ्राय दंनो बिसिनाव दा लाबोफासिगोन जि खस्थ' फंबाय बिष्णुखौसो लाबोफाबाय आं अन्थाव बाथाव थेवब्लाबो अरजाला मर्निं वाक जाबाय जोंनोहाय दा ओरैबायदि सिनायखायोहाय मोखां गुनै केमेराया बोरैबासो मा होनोमोनलाय मबाइल गोदाननिया जारला बारलानो बिदियाव बिष्णु थाबायनो हायासै बेनोथ' बाहायबो गोदान मोनसे रिजर्ट खुलिसिगोन मा नाम जागोन बेखौथ' जों मिथिला ओमफ्राय बानायगासिनो दङ बिसनाबो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो बे खाथियाव दावराय मासे दङ बिसोर मानसि ओइलाय बिरलांबाय मालाय दावराया बिरलांबाय मानैमोन आदार जादोंमोन मालाय ओमफ्राय जोंना बैहायनो मोननोसै